সকলোৱে গম পাইছে আৰু তেওঁ কেইবাটাও নেশ্যনেল আৰু ইণ্টাৰনেশ্যনেল এৱাৰ্ডো এই ক্ষেত্ৰত লাভ কৰিছে। সেইকাৰণে আমি গোমোঠাও আনিছোঁ যাতে আমাৰ ষ্টুডেণ্টখিনি এনকাৰেজ হয়, ইয়াৰ পিছত গৈ যাতে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীখিনিও আৰু চেজা বজাবলৈ আৰম্ভ কৰে। To be a part of the auspicious event. I heartily thanks to inviting me here today, especially thanks to Prasanta sir, Prasanta Boro. And now I would like to present some flavor of traditional music and modern music in front of you all. Hope you will like it. आं बांद्राय गोलाव बिबुंथिखौ होनो सानाखै आरो टाइमनिबो आंखाल, बेखायनो नांगौ नांगौ खोथाखौल' आं फोरमायनो सानदों। गिबि गिबि राङापारा जौमा फरायसालि गोदान बर' फरायसाफोरखौ बरायनाय फोरबो 2021। बयनिसिमबो आंनि अननाय, हामलायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाग्रोबाय। दा आङो बिदि सानाखैमोन, राङापारा जौमा फरायसालि बेबायदि जे मोनसे एथ' मोजां परिबेस आरो फरायसा फरायसुलिफोरनि बाहायग'आ बेनो, जेरै जों प्रसान्त सारमोन बायदिखौ बेवहाय जे हेड अफ the department मोननो हादों, नोंथांमोनहा खुनु कनफिउस गैया आरो फिउचाराव जे सासे मानसि जालांगोन। साफा साफा दिनैनि फरायसा गाबोननो दैदेनगिरि बा ACS officer, IAS officer. आरो आं सानो प्रसान्त बर' सारानो बरहय बर' साहित्य सभायावहाय उन्दैसिन जेनेरेल सेक्रेटारि, गाहाय नेहाथारि आरो बे नोंथांमोननि जायगानि थाखायबो बा बर' माहारिनि थाखायनो जोबोद मोनसे थुलुंगाथाव, इयुन जोलैनि थाखाय मोनसे खराग आरो बियो। दानिया आं सानो गोजामानो जा गोदान फरायसाफोरानो जा फिउचारावहाय माबा मोनसे मोनसे गल, मोनसे एम इन लाइफखौ लानानै आरो मोनसे थि थिरांथा लानानै फिउचाराव जौगालांनो हायो। मानसियानो बानायो, मानसियानो मावलाङो। जों माखासे कनसेप्टखौ थिग खालामोब्ला फिउचाराव जानो हायैनि, सासे गिदिर मानसि बा दैदेनगिरि जानो हायैनि जेबो खोथा गैया। आरो एज फर एग्जाम्पल नोंथांमोननि जायगानिफ्रायनो गोबां दैदेनगिरिबो ओंखारबाय, ACS officer बा IAS, आरो बे स्पेसियेलि बे कलेजनिफ्रायनो थांगासिनोबो दं। जेरै दा मिथिनो मोनबाय एसे आगोलावहाय नोंथांमोननि कलेजनिफ्रायनो बर' डिपार्टमेन्टनिफ्राय मा होनो इउनिभारसिटिया औ डिब्रुगड़ इउनिभारसिटियावहाय जे एफाग्राब बुरजा एडमिसन मोनदों, बेबो गोरलै खोथा नङा आरो गोरलै बाथ्रा नङा, जोबोद बाख्नायथाव। नोंथांमोना बिथांमोननि थाखायबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै हर। दानिया आं नोंथांमोनहा जोबोद मोजां मोजां गोदै गोदै खोथा बा माखासे इथिक्स गोनां राव सारमोननिफ्राय खोनाबाय थाखायो। आङो बिनि सायाव बुजाबनो सानला, टाइमाबो आंखाल, बेखायनो माखासे सेरजानि सोमोन्दैनो आं बुंनो सानबाय, बेखौ बरनायबाय थानाय हिसाबै। बेनो फोरमायनांगौआ, दा जों गोदो सेरजाखौ दामनायाव बिराद गोब्राब मोनोमोन। हा बे खदबो गैया, गिटारफोर बायदि माबोरै रोंनो, बेफोरबायदि मोनसे कुइसन फैयोमोन आरो। बेथ' गोरलै खोथा नङा सेरजाखौ सोलोंनांगौआ। बेनिफ्राय दा मा जाहैबाय, जोङो बेखौ सिस्टेमेटिक खालामनानै नटेसनाव लाबोनानै दा मिउजिक कलेजावबो जों सोफैनो हानाय जाबाय। बेखौ क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्सआव बेखौ ओइबारनो लास्ट 6 सेमनि थाखाय बिसोर डिग्रि आउट जाबाय आरो बिथांमोनहा बि मिउजिक जानानै थांबाय। दा दुलाराय बर' हारिमु आफादनि नारा नाथा नाजानायाव। आरो बेवहायनो माखासे जोंहा अनेक कन्ट्रभारसियेल माखासे फक डेन्सनि माबायाव फैबावदों, जेरै प्रसन्त सारमोना मिथिगौ, दाखालि बारदै सिख्ला आरो बागुरुम्बानि सायावनो माखासे बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै दाखालि माखासेखौ एसे साक्सेसबो खालामबाय। दा जेन'बा दुरनै साइडना बुंदों, बारदै सिख्लाया बे साइडनिफ्रायनो जोनोम जादोंमोन। दा बेखायनो बिथांमोना गावसोरनिखौ लाजाजोबनो लुबैदों। नंनाया नंगौ, जों फकखौ खुनु माबा मोनसे गोदान सिस्टेम होनानै जों बेखौ रिफाइन खालामनो हाया। आरो दा बेखायनो बेनि गेजेरजोंबो माखासे मिलायलायनायनि गेजेरजों बे थांबाय। आरो बागुरुम्बायाव दा एसे बाखि दंबावो। दा सारमोनहानो एटेन्ड जानानै माखासे बेखौ मावलांगोन। आरो मथा मथि जोबनायनि लामायाव फैबाय बेनो। दानिया मोनसे खोथाया जाहैबाय, जों बेखौ गोसोआव लानांगोन, जेरै जों सान्दो बावदियानि देंखो होनना बुङोना, सान्दो बावदियाखौथ' जों रावबो नुफेराखै। बे दामदोंना मादोंमोन आरो माबायदि देंखोमोन? दा मोनसे जोंना मोनसे माबा थानांगौ बेनो, जेरै जेनेबा गोदोफोर अनेक गिदिर गिदिर अस्थाद, नामजादा अस्थादफ्रा जेरै बानायबोदों, मोनसे जों बै मोनसे माबाखौनो लानानै, गोदोनि माखासे देंखोफोरखौ लानानै बेजों मोनसे सिस्टेमेटिक मोनसे माबाखौ खालामबोनो हायो। आरो जेरै लिजेन्ड बुस्थुआ, बे लिजेन्ड बुस्थुखौनो नों अथेन्टिक खालामोब्ला बेयावनो जेनेबा इउनिभारसिटियानो जा, जेखुनु मोनसे गिदिर गिदिर मोनसे अनुस्थानफ्रानो जा, गनायनायनि मोनसे माबा फैयो। आरो बेहाय एथिक्स थानांगोन। मिउजिकआनो जा, माखासे लिरगिरिफोरनि जाया मायानो जा, थुनलाइनि माबाया फोथारावनो जा, बेनो। आरो दा बेनिफ्राय आं दा दहरसे उनाव देखायगोन, जेरै जोंना सेरजायाव मोनसे नियम दं, सल'बो, बे सल'बो जानानै थादों। गोदोनि आबै आबौमोन मोनहा जोंनो खिन्थायोमोन, नैबे गेजेरनि आसिखौ सौनो मोनालै फिसौफोर, बेखौ सौवोब्ला मा जायो? मोसाया अरफैयो। मानो मोसाया अरो? बै समावथ' हाग्रा जोबमोनबो, बादा थायै थायै बादारि खालामो, बैसां खालाम खालाम सिखार खालामनो माखासे जेब्लानाखि बरिं जायो, सेरजाखौ दामो। आरो बेयावनो दामगोनबो बिसोर, गिनांगौ जायो मोसा लख्रानि उफुद्रुख। दा मोनसे जों बेखौ सिस्टेमेटिकेलि माखासे जों मोनसे इथिकेल मोनसे माबाजों नाहरबा जों नुहुरो परिबेसखौ। आरो दा बे मा जाहैबाय, नैबेखौ सौनाय लगे लगे गुबुनारि देंखो फैयो सेरजायावहाय, गुबुनारि देंखो। दा बेखौ ओरैबायदि दोनखुमालांदों, खिन्थु बिनि एन्सारखौ होलाङाखै बिसोर। बेजों सौबा जे मा जायो? जोंथ' थाब मोनथिनो लुबैयो, हाब मा जामारोब्रा बेखौ सौब्ला? खिन्थु जों दा बिजिरनानै मोनहैबाय, बेखौ दामनाय लगे लगे गुबुनारि देंखो, जेरै बाहायनायाव मोनफ्रोमबो बाहायजोबगोन, खिन्थु जोंनाव बाहायजाया। आरो नैबे आसि मोनसेया बर' फक बा ट्रेडिसनेलावहाय। आरो बे खिन्थु बेजों सोरबा बाहायदोंबा बे भुल जाबाय, बे फिंगारा रं जाबाय। आरो दा बेबायदि आं दा दसे उनाव बेखौ नोंथांमोननो देखायलांगोन। दा बेनो, आं गोलाव खालामनो सानासै। आद्रि जायै माखासे मोजां मोजां खोथा सार मोनहानो, सार बिथांमोनहानो आरो दा दसे उनाव प्रिन्सिपाल सार बिथाङा बुंलांगोन। माखासे बबे लानांगौ, बबे लानाङा, नोंथांमोनहानो गासिबो बेखौ मिथिलांजोबगोन। मोनसे सोलोंनाय बा जौगालांनांगौ, गावखौ दालांनांगौआव गावनि कनसेप्टखौ थिग लाखिग्रोनांगोन। आरो नों मा जामारनो, बेजों थांनांगौबा माबोरै थांनो, माबोरै बोसोन लानांगौ, बेखौ नों थिग खालामलांनांगोन। आरो दा बेनो आंनिफ्राय बयनोबो आंनि जाफुंसारनायनि लामाखौ मोनसे आसिरबाद हरनाय बायदि खालामबाय, जाहाथे दा आं माखासे बुंलांबावगोन दामनायनि गेजेरजोंनो। बेखिनियाव आं बुंनानै दोनथ'बाय। आं दामनायखौ जागायनोसै, टाइमखौ नस्थ' खालामला।